आंथ' सानो बे जेबो खहा लाबोनाय नङा मानो होनब्ला जोंहा पार्टियाव मोनसे डिसिसन लाखाबाय जे सोरनो मा होयो होआ बे आलादा खोथा खिन्थु जोंनि थाखानाय जिथु एसटि बे सांबिधानिक भाबे जिखिनि जों सुबिदाखौ मोनदों जोङो रायजोआवनो जा नेसनेल लेभेलावनो जा बे जोंनिफ्राय मोनसेबो खहा जानो मोननाय नङा बे जेरै दङ ओरैनो थानांगोन जुदि गभर्नमेन्टआ माबा मोनसे संबिधान संशोधन खालामनानै बिथांमोनखौ माबा मोनसे बेबस्था खालामोबा जोंहा बुंनांगौ जेबो गैया आरो सोरबा जाथिया गावनि मोन्थायखौ आन्दलन खालामनायाव जों बेखौथ' बादा होनो हायाना दा बे सरकारनि दायित्व बिथांमोननो माब्रै होयो बे बिथांमोननि खोथा खिन्थु जोंनि थाखानाय एसटि बेनि जुगेदि जों जिखिनि सुबिदाफोरखौ मोनो भारत संबिधाना जोंनो एसटि हिसाबै जिखिनि सुबिदा होदों बे मोनसेबो खहा जानो मोननाय नङा आरो सुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौसे जानांगौ होननानै मोनसे फेसबुक पस्ट होगासिनो दङ बर'नि राजखान्थियारि हान्जाफोरा जोंथ' सिगाङावबो बुंदोंमोन ना जों सिगाङावबो रायलायदों नाथाय जोंनि गेजेराव माने गोरोबलायैखायसो बेबायदि जाना थादोंना जों आसा खालामदों इयुन समावबो रायलायनायावथ' जों रेडि दं रायलायगोन जों खौसे जानायाबोथ' मोजां बाथ्रा जोंहा बिटिसि मोनबाय एथ' आन्दलन खालामना मोनबाय बेखौ जों फोसाबनांगौ मोजां खालामनांगौ सरकारा गोबां सुबिदा होनो नागिरगासिनो दं बे सुबिदाफोरखौ जों लानांगौ जोंनि गेजेराव जुदि एना एनि जाना थायोबाथ' बे सुबिदाखौ जों मोननाय नङा जोंनि गेजेराव खौसेथि गैयाब्ला आरो खौसेथि थायोब्लानो जि एसटिनि जिथु गिनांगौ जानाय बे जेबो गिनांगौ जानाय नङा जों जुदि खौसे थायोब्ला दा जोंनि गेजेराव माने बेबायदिनो एना एनि जालायनायखायसो गुबुनाथ' एडभान्टेज लागोन ना बिदि नुयोबाथ'